खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा थाबैनो 10,000 रांखौ मोननो हासिगोन मुख्यमंत्री उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ लाखपति बायद' बानायनायनि जि थांखि बेनि थाखाय नायबिजिरनाया अदेबानि लास्ट भेरिफिकेशन बा थामथि भेरिफिकेशनखौ 28 डिसेम्बरनि गेजेरावनो फोजोबनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा नायबिजिरखांनायनि उनावनो मुख्यमंत्री उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो 10,000 राङै एकाउन्टाव सोनानै हरनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बेनि अनगायैबो रेशन कार्डनि सायावबो बिबुंथि होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रेशन कार्डनि बेलायाव वान नेशन वान रेशन कार्ड बानायनायाव जाफुंसार जानो हाबाय नखराव साबा सोद्रोमा दंबा साबानि मादाव साथामा आसामावनो थायोब्ला आरो सानैया गुबुन रायजोआव थायोब्लाबो आसामनि बा नखरनि जि रेशन कार्ड बेनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन रायजोआव थादोंब्लाबो बैयाव रेशन कार्डनि गेजेरजों मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो आसामनि खथानिफ्रायनो एफसिआइआ माइरंखौ दानगोन होननानै फोरमायथिदों लोगोसेनो रेशननि मुलाम्फाखौ जाहाथे दान मोनफ्रोमबोनि 1 निफ्राय 10 अक्ट'नि गेजेरावनो लांफैयो बेनि थाखाय खावलायो गिबि मन्थ्रि बिथाङा मानोना डिलारफोरनाव रेशननि माइरंआ दान जोबनायथिं अदेबानि 25 डिसेम्बराव सौफैयोब्ला बेखौ 28, 29, 30 डिसेम्बरजों लोगोसे जानुवारिसिमबो राननाय जायो बेयाव सोरबा गरिब दुखुथिया सुबुङा डिसेम्बर दाननिखौ जानुवारि दानावसो लाङो आरो जानुवारिनिखौ फिन आरोबाव जानुवारि दानाव लांनो फैबावोब्ला बेयाव जानुवारिनिखौ लांखांबाय होननानै माखासे डिलारफ्रा बुंहरो जायनि जाहोनाव 12 दानाव मोननो गोनांखौ 10 दानावल' मोनो बेनिखायनो दान मोनफ्रोमबोनि 1 निफ्राय 10 अक्ट'नि गेजेरावनो जाहाथे रेशननि मुलाम्फाखौ लांफैयो बेनि थाखाय खावलायो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा अर जोंनाय मणिपुराव फिन 3 सुबुंनि जिउ खहा आरो 7खौ एरेस्ट खालामनो हानायजों लोगोसे गोबां हाथियारबो हमनो हादों गुबुन गुबुन जाथायाव 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों मणिपुर रायजोआव मणिपुरनि थौबल जिल्लायाव माखासे सुबुंफोरा साखा खब्रै थानाय गंनै गारिजों फैबाय थानाय समावनो पुलिस कामान्ड'आ सन्देह खालामनानै गारिखौ होसोदोंमोन बेनि उनावनो साखा खब्रै गारिजों फैनाय दुथांफोरा गारिनिफ्राय पुलिस कामान्ड'नि सायाव गुलि गावहरदों बेनि उनावनो मोननै हान्जानि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय जादों जेराव गारिजों फैनाय सास्निनि मादाव सासेनाव गुलिया नांदों मुङा लाइस्राम प्रेम 18 बोसोर बैसोनि गुलि नांजानाय सुबुंखौ देहा फाहामसालि फारसे लांबाय थानाय समावनो जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय गारियाव थानाय 7खौ एरेस्ट खालामनो हादों पुलिस कामान्ड'आ आरो बिसोरनिफ्राय गोबां हाथियारफोरबो मोननो हादों जेरै इनसास राइफल .303 राइफल गंसे SLR राइफल गोबां मेगजिन गोबां गोथां गुलि माखासे इलेक्ट्रनिक डिभाइस आरो गोबां मुवा बेसादफोरखौ हमनो हादों हाथियार लाग्रा आफादजों सोमोन्दो थानायनि सन्देह खालामदों दुथांफोरखौ बे जाथायनि अनगायैबो मणिपुरनि काक्सिं जिल्लायाव सानै सुबुंखौ गुलि गावनानै बुथारनाय जाथाय जादों गुबुन रायजोनिफ्राय खामानि मावनो थाफैनाय सानै लेबारनि सायाव गुलि गावदों मोनाबिलि 5:20 समावनो बे जाथाया जानो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला कनस्ट्राक्सनाव खामानि मावखांनानै साइकेलजों भारा न' फारसे फैबाय थानाय समावनो हाथियार लानाय आफादनिफ्राय सानै लेबारनि सायाव गुलि गावदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों सानै लेबारा बिहारनि थागिबिमोन मुङा फारियै सुनालाल कुमार आरो दशरथ कुमार मणिपुराव जाबाय थानाय हिंसायारि जाथायखौ लानानै पार्लियामेन्टआव मणिपुरनि कंग्रेसनि MP आलफ्रेड के आर्थुर बिथाङा मिरु BJP सरकार आरो प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदिखौ गोख्रोङै सोंखारिदों मणिपुराव जानाय थासारिखौ सामलायनो हायैखौ लानानै आरो प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि बिथाङा बेनि सायाव जेबो राव होयैखौ लानानै गोख्रोङै सोंखारिदों बिथाङा बुंथिदों दि थांनाय 19 दाननिफ्रायनो मणिपुराव हिंसायारि जाथाय जाबोदों गोबां सुबुंनि जिउ खहाबो जाबोदों नाथाय दासिमबो सामलायनो हायाखै जायनाखि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदिखौ भारतनि नोगोरारिफ्रा फोथायो जोंबो फोथायनो हास्थायो नाथाय मानो दिनैसिमबो मणिपुरखौ लानानै राव होआखै होननानै सोंथि खालामो आरो रायजो राजाफ्रा सायख'नानै नरेंद्र मदिखौ प्राइम मिनिस्टार बानायबाय नाथाय हादरखौ रैखाथि होनो हायैनि थाखाय मणिपुराव उन्दै गेदेर आइजोफोर गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जागासिनो दं नाथाय जों बेबायदि बिथांमोनखौ फोथायनो हाया जोंनि हादरा एसेबां लोरबां नामा जेराव सरासनस्रा सुबुंनि जिउखौ आरो धोन सम्पतिखौ रैखाथि होनो हाया बेनि सायाव प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदिया फिननाय होनांगौ होननानैबो गोख्रोङै खुद्रियो बिथाङा
उदालगुरिनि भेरगावआव UPPL आरो BJP जथाय सोरखारा 4 बोसोर आबुं जानायखौ लानानै फोरबो फालिदों जेराव प्रमद बर' बिश्वजित दैमारी आरो UPPL आरो BJPनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै रायजो राजानिसिम साबायखर बावनायजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो साबायखर बावदों। रायजो राजानि अननायावनो 4 बोसोर आबुं जादों होननानै बुंथियो प्रमद बर'आ लोगोसे बुंथिबावदि 2020 मायथाइयाव थासारिया बांद्राय मोजां नङामोन। रायजो राजाफोरनो सोलायनाय नांगौ हिसाबै सोरखार दानो थाखाय जोंनो खाबु होदोंमोन। बेनिखायनो बे 4 बोसोराव रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनो नाजादों आरो मा थांखि लानानै जों सोरखार दादों बेखौ बे 4 बोसोराव रायजो राजाफ्रा मोनदांदों होननानै बुंथियो। थांखिया गिबियाव गोजोन लाबोनाय, रैखाथि होनाय, गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनाय आरो मिरु सोरखार, रायजो सोरखार आरो BTC सोरखार जयैनो गोरोबनानै खामानि मावनाय, हानि जेंनाखौ सुस्रांनाय बेफोर खामानिखौ मावदों होननानै बुंथियो प्रमद बर'आ। 2,58,000 गोबां हानि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होदों होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि UPPL आरो BJPनि सोरखारा 1 बोसोर दंबावो 30 डिसेम्बराव बड'लेण्डआव थानाय गासै हारिफोरनि गुबुन गुबुनै मोनफा मोनफायै भिजन डकुमेन्ट बानायगोन जाय भारतजों लोगोसे गोबां हादरफोरावनो दासिम जायाखै। बे भिजन डकुमेन्टआव माबोरै रैखाथि होनो हायो, हारिमु, रांखान्थि, सोलोंथाइ गासैबो बिथिङाव माबोरै जौगानाय लाबोनो हायो बेनि सोमोन्दै लिरनाय थागोन। जानुवारि दानाव सोलोंथाइजों लोगोसे नेशनेल इन्टारनेशनेल गेलेग्राफोरनो आरो हारिमु बिथिङाव खामानि मावग्राफोरखौ बरायगोन आरो मार्च दानाव फैगौ 5 बोसोराव सोरखारा मा खामानि मावनो थांखि लादों बेनि सोमोन्दै फोसावनानै होगोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। प्राग दैनिक जनभूमि खौरां बिलाइखौ बेखेवनानै होबाय जेराव बर' रावजोंबो नोंथांमोनहा बे खौरां बिलाइयाव फरायनो मोनगोन। बर' रावा मोनसे बिलाइयाव जायगा मोननायखौ नुनो मोननाय जादों। बङाइगावआव मैया बेखेवनानै होबाय प्राग दैनिक जनभूमि खौरां बिलाइखौ जेराव BTCनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो खौरां बिलाइनि गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रानो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों। प्राग दैनिक जनभूमिनिया जरहाट एडिशन, तिनसुकिया एडिशन, गुवाहाटी एडिशन दंखायो। दा बङाइगाव एडिशनखौबो बेखेवनानै होबाय। बङाइगाव कलेजाव बेखेवनानै होदों मैयानि सानाव खौरां बिजों बा खौरां बिलाइखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गेदेर समाजनि मददनि गोनांथि दङ। बेनिखायनो खर'सा आसामजों लोगोसे आफां आसामावबो प्राग दैनिक जनभूमि खौरां बिलाइनि एडिशनखौ बङाइगावआव बेखेवनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जादों जेराव बलिउडनि मेथाइ रोजाबगिरियाबो बेयाव फैनानै बाहागो लाफैदों। फोरमायथिदों दि जनभूमि खौरां बिलाइया जोबलांबायमोन बा गोमालांबायमोन। गोलाव समनिफ्रायनो समाजनि खामानि मावनायाव बिहोमा होबोनाय जनभूमि खौरां बिलाइया जाहाथे गोमालाङा बेनिखायनो प्रागआ बेखौ बायदों होननानै फोरमायथिदों। दा प्राग दैनिक जनभूमि खौरां बिलाइखौ बेखेवनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइकि बान्था 2024खौ होनो थाखाय फोसावबाय। नेपालनि मुस्रिमा अनुराधा करेला बिथांनो बे बान्थाखौ होनो थाखाय फोसावबाय। 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइकि बान्था 2024 मायथाइखौ जाहाथे मुस्रिमा अनुराधा करेला बिथाङा आजावफैयो बेनि थाखाय उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हांख्रायहरदों। फैगौ 22 डिसेम्बराव क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों बे बान्थाखौ गथायनाय जागोन जेराव BTCनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरिफ्रानो बेयाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि मुस्रिमा अनुराधा करेला बिथाङा मिथि नेपालनि फाउन्डार जानायजों लोगोसे समाजनि गोख्रों हाबा मावग्रा आरो नेपाल हादरनि बागमाति प्रभिन्सनि गिबिसिन गभर्नर। सोरबा सुबुङा समाजनि थाखाय आरो सुबुंथिनि थाखाय फोरमायस'हायै बा बुंस'हायै गोबां खामानि मावोब्ला बेखौ मान होनो थाखायनो बे उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइकि बान्थाखौ होनाय जायो। बेनिखायनो बे खेबाव नेपालनि मुस्रिमा अनुराधा करेला बिथांनो 21थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइकि बान्थाखौ होनो थाखाय फोसावदों। मुंदांखा आरो जोबोद रोंगौथि गोनां दल दामनाय फोरोंगिरि बा ताब्ला दामनाय फोरोंगिरि जाकिर हुसेन बिथाङा बे बुहुमखौ एंगारलांबाय। 73 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय बिथाङा हार्ट डिजिजनि थाखाय सान फ्रान्सिस्क' देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थादोंमोन नाथाय बिथाङा रुंसारि जाबाय आरो बे बुहुमखौ एंगारलांबाय। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी।
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों